बोथोरनि मैगं होनोबा बेबो मोनसे होनजागोन आरोना। अबेबा जायगायावथ' खेथि खालामलायो आरो बेखौ। खेथि माने मा जेनेबा खेथि होननाथ' नङा खिन्थु बारिफोरावहाय गायनानै लायो आरो। ओमफ्राय जोंहाबो बिदिनो होजोंहाय गामियाव गायनानै लादों आरो खना खनासो गायना लाखानांगौ। ओमफ्राय बांद्राय मानसि थाबायनाय लामायाव गायना लानांगौआ हले साबधानसै आरो। माने बोरैबा मोदोमाव नांनांगौबाथाय सेसखासै मोदोमा। ओमफ्राय आरो बिदिबो होनबावलायसो आरोना बेखौ बेजों जोजायोबा आरो मा होनो मोदोमा ओरैबायदि जोनायाथ' सानायबो माननायबो जाखायो। ओमफ्राय साबैसे मानसिनो खोन्थाना लादों इदि जेनेबा हमना ला साबासो मानसिनो खोन्थाना लादोंबा सानबा जोनाया थागोन बिदि होननानै बुङो आरो। नंगौना नङा मिन्थिया। ओमफ्राय फिसालाया दाखालि बेबायदिनो आङो बाजारनिफ्राय थफ्लासे बायना लाबोदों आरो बाहाग जानो होननानै। ओमफ्राय बे बाहाग थफ्लासे बायना लाबोनायखौ बियो गेलेहोलां दांहोलां माने आं दांनाङा होनखादोंमोन आरो जोगोन जोगोन होननानै। ओमफ्राय बे अख्रा खालामनानै गथ' मानसि नालाय दांबाय। ओमफ्राय दानाबा आखाइयाव जोजाबाय। ओमफ्राय बेनि आखाइयाव जोनाय सगानो खाराखै गथ'आ। बेनिफ्राय बियो जोंनि हाननायखौ नुनानै ओरैबायदि गिदों आरो। गामिनि न'आव फैबाथाय उसुं खना खना मा दं मा गैया बिराद बेबायदि नागिरनो मोजां मोनथारो आङो। ओमफ्राय बानलु बोरदोनाबो नै एखे माने थाइख्रिजोबनानै दङ गोमोन गोमोन जाना दङ। ओमफ्राय बिसोर बारा बानलु जाबाङा। ओमफ्राय आङो बेखौ खानानै लाबाय। ओमफ्राय लाइआबो ओरैबायदि मोजां मोजां जाना दं आरोना गोरलै गोरलै। अनलाजों जानो बिराद गोथाव जागोन बे लाइआ खिन्थु दा जाथ'ला लस जागोन एसेल' लाइआबो। बे न'जिं उसुं गुदायाव फोदों आरोना बे लाइखौहाय मोनब्रबनाय बायदि खानानै। ओमफ्राय बेलेगैबो फोनाय दङ एसे गुवार जायगायावहाय बे एसे गोजानाव आरो। ओमफ्राय बिथिं बिफायाबो एसे हेल्प खालामनानै होदों खमा बिबारखौ खानायावहाय। माने बेहा उन्दैनिफ्रायनो खाफेरनायनि एक्सपिरियेन्स दंखायो आरो आंहासो गैया जाहैदों दा। आंथ' आरो मिन्थिबावासोमोन बे बिबारखौ जायोबो होननानै आरोना। ओमफ्राय बेजों हाबा जानायनि उनावसो आङो खमा बिबारखौ जाफेरदों आरो। दाबो गोबां मानसियानो जाफेराखै बेखौ। आङो बेबायदि फटकफोर होयो नालाय बे माबानि बेयावबो माने मानसिफ्रा बुंहरो आरो जाफेराखै जाफेराखै होननानै। टेस्टआथ' गोथावखा। ओमफ्राय गोथावबाबो ओरैनो गोजाबा गोथाव जानाय नङा खोमा। आं ओरैनो गोजा मिरामिस जाफेराखै बेखौ। ना बेदर बेफोरजों जाफेरदों। अनला जादों आरो ना बेदर अनला बेबायदि। ओमफ्राय बिदिनो माने गोथाव बोथोरनि मैगं बोथोरावल'सो जाखायो बेयो मास मोननैसोल' थांखायो आरोना बे थाखायो। ओमफ्राय बिनिफ्राय बेखौ जानो लुगैबाबो मोनला। ओमफ्राय बिदै बायदि आरो दै ना बिदै बायदि बियो जानोथ' गोथावानो आं गोथावखौनो मोनो। खमा बिबारा जोआ दै। ओमफ्राय माबायाबो जोआ आरोना दंफाङाबो जोआ बिलाइआल' जोखायो। ओमफ्राय बिनि जोनाया ओरैबायदि असान्थिखा माने सोरबा जोजेयाखैबा खनसे जोजाना नायनांगौबा मिन्थिगोन आरो। माने बुंबाबो बे फिल खालामनो हाया माने जाय जोजाफेराखै बियो बुंबाबो फिल खालामनो हानाय नङा आरो। माने सायोबो मानोबो फार्स्टआवहाय मानगोन आरो जोनाय बायदि मानगोन बेनि उनावहाय माने खुरना होयोबाथाय सागोन आरो ओरैबायदि बिस जाखायो सानायाबो। दालाय खमा बिबार हाननाय हिसाबैथ' नाखौ गुरखानांसिगोनानो। ना गैयाबालाय बहाथो थावबावनो बेलाय। ओंखायनो दायो न' खाथियावनो आरोना न'जों नांजाबनाय होनजागोन फुख्रिया। ओमफ्राय फुख्रियावहाय ना थिखोबाय नै जोंहाबो बरिया गोथाव संनानै जाहैनोसै। माने नाजों बिराद गोथावसिन जायो आरो दै ना ओमफ्राय दाउ बेदर। ओमफ्राय बेबायदि माने मिरामिसबाथ' बारा थावखायानोसै। ओमफ्राय नै फारसेथिंजाय अनलाखौबो संनानै लाखाबाय। बेनिफ्राय नाखौ मोजांनो बेयाव एवथ्रमनानै होनोसै। ओमफ्राय दुन्दिया सुन्दिया गारसनना होनोसै बिराद गोथाव जाखासिगोन।